हेलो फ्रेंड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बराय हरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं थोदो बिदिब्ला नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ दा नैबाव दंफैयो पावार गेट वाल सेरावहाय दंफैयो जों लोगोफोर बाव खामानि मावनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ माबोरै दं खबर सबर मोजां কি কৰিব এখন কাম কৰিব কোন জায়গার এইখানে ওইখানে মাছ মারিব মাছ আছে মেলা এইখানে যে ডাঙার নদী আছে এখানে মাছ পাবো নাকি এইবার বিয়া ভিডিও করিলাম আমি पावार गेट वालाव दंफैयो जों नै लोगोफोर मोजांथार बे पावार गेटआ बे खाथियावनो खामानि मावनो नागिरदों खबर सबर निखुल मोजां बिराद मोजां भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै सोरबाफोर चेनेल गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब